यही सबसे मेन चीज है। हाँ एक लोटा पानी किसी को पिला दीजिएगा, धन दौलत से नहीं है, किसी को दौलत को नहीं देगा। हाँ जब आत्मा में ये मिल गया तो सबसे महान है चीज। हाँ Good morning लोगोफोर मैया लेन्डलर्डआ फैदोंमोन ना बिथिं बेखौ सिफायगोन ना आरो बेखौ सिफायगोन बेनिफ्राय बे वालखौबो सिफायगोन बेनिफ्राय थिं माहाय बे दोङो ना बेथिं माहाय गोदोर खालामनो हागोन ना आरो बेखौ बेथिंबो माहाय जायगा दोङो ना गोदोर खालामनो थाखाय माहायखौ गोदोर खालामनो हागोन ना आरो साथिं साथ होनानै बे रुमखौ गोदोर खालामनो हागोन आरो बे बेलकनि थानाय नङा आरो उनावहाय बेखौ रुम बानायनो हागोन आरो माहाय गोदोर खालामनानै अनारा जेरै बैसा बानायो बे बैसानो बानायगोन मालाय जोंथ' बेयाव माबा बुंनो हाया जों रेन्टआवसो थायोना टेनेन्ट बेनिखाय बिसोरो रुमखौ गोदोर खालामगोन आरो बेखौ 2 उइक्ससो नांगोन मैयाबो मिस्ट्रि फैदोंमोन फैनानै बेखौ माहाय सिफायबाय मैया मोजां सानमोन खोमा बेनिखाय मैया माहाय स्टार्ट खालामनानै थांबाय आरो बेनिफ्राय दिनै आरो फैगोन दा कन्टिनिउसलि फैबाय थागोन आरो 2 उइक्सनि थाखाय 2 उइक्ससो नांगोन होननानै बुंदों सिफायनायाथ' बारा टाइम नांनाय नङा बिसोरखौ 4-5 दिनावनो बिसोरो सिफायजोबगोन खिन्थु बिथिं आरो लुनायाव टाइम नांगोन आरो कनस्ट्राक्सनाव दा 2 उइक्स प्रब्लेम जाबाय थागोन आरो बिराद साउन्ड जागोन कनस्ट्राक्सना ओरैबाबो साउन्ड जाखायोना बेयाव बिदिनो आरो कनस्ट्राक्सन जाबायनो थायो मानसिफ्रा बिदिनो आरो चान्स मोनबानो कनस्ट्राक्सन खालामनानै बारायलांबाय थायो रुमफोरखौ आरो लोगोफोर बिथिं जोंना दिनै मैया मुला लाबोदोंमोन ना बेखौ मैयानो सायना दोनदोंमोन बे मुलानि दिनै मुला भाजा बानायगोन आरो बेयाव माबा बुटबो रुबाय थादोंनो कुकाराव आरो बुटनि सबजि बानायगोन आरो ओमफ्राय दा सानफ्रोमबोनि मर्निंनि दैखौ लोंनोसै दै गुदुं बे निम्बुनि रोसि सोबनानै बेखौ लोङाबा क्लियार जाया उदैफ्राबो बेनिखायनो बेखौ लोंनो मोनाबा बिराद खस्थ' जायो आरो लोंना लानानै माहाय रेस्ट लानोसै 5 मिनिट 10 मिनिटसो रेस्ट लानायनि उनाव आं एक्सारसाइज खालामनोसै बेनिफ्राय आरो दुगैनानै रेडि खालामनानै अफिसाव थांगोन आरो ओरैनो लोगोफोर ओरैनो आलु मुला एवगासिनो आरो इथिं ओमफ्राय ब्रेकफास्टनि थाखायनो ब्रेड टस्ट खालामगोन ब्रेड दिहुनबाय आरो नैबे स्प्राउट ओमफ्राय इथिं बुट बयल खालामगासिनो आरो बेखौबो ओंख्रि बानायगोन ओमफ्राय इथिं दाउदै बयल खालामबाय बेनोसै आरो दिनैनि बेनोसै आरो दिनैनि ब्रेकफास्ट एन्ड लान्च आरो लोगोफोर नै ब्रेडआव एसे हानि फोनना लाबाय बेरे मोदै जों माने बिदि जेलिथ' दं जेलि जानो मोजां मोना आरो बिराद गोदै सिनि बायदि जायोना ओंखायनो बेहायनो एसे टस्ट खालामनानै खिरजों ओमफ्राय बेहाय एसे हानि फोनना होयो आरो एसे गोदैबो जायोना दा बेखौ दा बे दुगैखांबाय दा ब्रेकफास्टखौ जाहैनोसै आरो आं सानदोंमोन बे स्प्राउटखौ अफिसाव हरगोन बिदि होननानै खिन्थु अफिसाव एसे जानो दिगदार जायोना आरो एफा बुरजा मानसिबो थायो आरो बयखौबो दा बे सिटुवेसनाव होजायोबो ना ओंखायनो लाङानो आरो बियो ओरैनो लोगोफोर जोंना खामानि मावनो फैबाय दा बिदिनो आरो दिनै सानसे माने टुक टाक बिदिनो थांबाय थानांगोन आरो बारा एसां रेकर्ड खालामनो हानाय नङा आरो डिस्टार्ब जायोना नोंथांमोनाबो जेबो खोनानाय नङा इसोरो वालखौ इदि सेफायबाय थादोंना मिस्ट्रिफ्रा ओमफ्राय गाहायाव माबा गोलैदोंनो आरो ओमफ्राय बे गाहायनि मानसि आरोबाव कमप्लेन होलायदों आरो बेनि मानसिफ्रा सब कमप्लेन होनायनि गोजा बेलेग खामानि गैया आरो
आसरित मानसिफ्रानो माने माबायदि इसोरबो माने मानसि बायदि ट्रिट खालामा आरो मानसिफोरखौ आंथ' जेबो मिथिया मिस्ट्रिफोर होनबाय थादों आरो आं नायाखै जोंहाथ' जेबो रेसपन्सिबिलिटि गैयाबो ना जायनि न' जाय माने बिसोरसो खालामदों ना जोंलाय मा दरखार बेहायलाय ओंखायनो गाहायनि मानसिफ्रा जि बुखिगासिनो आरो इसोरखौ मिस्ट्रिफोरखौनो आरो मा जागोन इसोरासो मिथिगौ आरो बेफोरखौ माने बिनि मानसिफ्रा आरो माने गावबा गावजों सैलायलाया आरो रावखौबो सोरनिबा मोजां जानायखौ रावबो माने नागिरो आरो जि जायो जाथों आरो नोंसोरनि न' नोंसोरो जेराव खालामो खालाम आरो जोंजों जेबो प्रब्लेम जानाङा बेबायदि आरो मा बुंनो लोगोफोर आंबो दा गावनि खामानिफोरखौ मावगासिनो आरो कहाँ चला गया और एक शायद आप लोगों का कॉन्ट्रैक्टर से बात करने से ले गए होंगे ना हमसे कुछ बात नहीं हुआ हाँ हमको लगा दिया हाँ उधर गया तो हम कहे पत्ता नहीं गिर गया हाँ हाँ वो गिर गया था वो लाने के लिए गया था ना लेके आया इधर इधर रख दिया हाँ तब से फिर आया हाँ लोगोफोर बिना सानै खामानि मावनो फैदोंमोन ना सासेया दहाय फैनानै आरो गैयानो आरो सासेयाल' मावगासिनो दा बेचारा हारसिं मावगासिनो आरो नै आधा जाबायनो मावबाय थाथोंसै आंबो न'आवनो थानोसै नङाबा आरो बिहाबो डिस्टार्ब जायोना लोगोफोर दासो एसे बे वाल माने सेफायनाय धुक धुक धाक धाक खालामनाय एसे बन्द जाबाय दा ओंखाम जानोबो सम जाबाय आरो दा ओंखाम जानोसै दे दिनै बे एकदम बिराद भेजाल मानसिनो फैबाय थादों बाबायसो आं थाब थाब खामानिया जानानै थाब थाब जोबबानो मोजां आरो जेबो बुंनोबो हाया गावसोरनि न' गावसोरो मोजां खालामदों नालाय खामानि मावग्राफोराथ' मोजाङानो ओमफ्राय जोंनि अनाराबो मोजाङानो बाट बे गाहायनि मानसिफ्रानो आरो एसे माबा गोलैबानो अनलिल' बुंनोनो फैयो आरो उमुक जादों तमुक जादों इदि खालामनाङा हेन खालामनाङा तेन खालामनाङा मा खालामनो आरो एकदम बिदिनो आरो बे गिदिर गिदिर जायगायाव थानाय मानसिफ्रा बिदिनो जायो रावबो रावनिबो मोजांखौ नायनो हाया बेनो आं नैबे मुला एवनाय मुला आलु ओमफ्राय इथिं नैबे बुटनि ओंख्रि घुगनि टाइपनि बानायदों आरो ओरैनो लोगोफोर आंना ओंखामायनो दा जाहैनोसै दा ओंखामखौ जाना लानोसै दे लोगोफोर बारा साउन्ड जायाबा एसे उनाव लोगो मोनगोन आरो बिदि दाथ' एसे रेस्ट लादों जेनेबा दै बिबाय थादों दै होबाय आं सासेल' हारसिं मावगासिनो ना ओमफ्राय फार्स्टआव फैनाया बे माबासो मोननो मिस्ट्रिसो मोननो बिसो माने माबा आरो लेबार टाइपनि आरो दा ओंखायनो बे हारसिं मावबाय थादों आरो मावथोंसै बेबो आंबो ओंखामखौ जाना लानोसै आरो अब खाना नहीं खाया इसलिए हमें बुला लगा अच्छा भए गेलै खाना हमर ले आपने भए गेलै हाँ आप अच्छे से खा लीजिए भए गेलै खा लिए बहुत हमरा हाँ हाँ मुझे बुरा लग गया क्योंकि हमने सोचा आपको अब क्योंकि हमें ये सब तो हमें कुछ पता नहीं लेकिन हमें भी तो कुछ बुरा लगेगा ना आपने कुछ खाया नहीं इसलिए हमने बोला दीजिए आप पी लीजिए यही सबसे मेन चीज है हाँ एक लोटा पानी किसी को पिला दीजिएगा हाँ। धन दौलत से नहीं है किसी हाँ। को दौलत को नहीं देगा हाँ जब आत्मा में ये मिल गया तो सबसे महान है चीज हाँ अरे पैसा कमाएगा तो देगा हाँ ऐसो में आपका काम तो हम नहीं ये कर रहे हैं यही तो एक कप चाय देने से तो कुछ नहीं जाएगा हमारा कुछ नहीं गा लेकिन आपको अच्छा लगेगा ना ये है आपको लिखा है भगवान घर में कि आप दान करिए हाँ। लिखा है हाँ। आपका काम ये वो खोर नहीं कुछ किए हाँ आप इसको दाना हमको आपको खा हाँ, लिए गिर जाएगा आप बेच के आराम से पी लीजिएगा बेचारा खामानि मावबाय थादोंना ओंखायनो आं बोरैबा मोनबाय आरो आंथ' ओंखाम जाना लाबायनो बे गोजान जायोना आरो बे जायगाया ओंखाम जानो थांबा आधा घन्टा टाइम ओरैनो लस जागोन होनबाय ओंखायनो जेखि जायाथ' जोंहाथ' बेफोर जेबो माने माबा गैया जोंजोंथ' जेबो सोमोन्दो गैया बेफोरो गावसोरो अनारा जेनेबा कन्ट्रेक्टर लगायनानै माबा खालामदों खामानि मावहरदों जोंहा जेबो बेहाय इनभल्भ गैया थेवबाबो आरो मानसि हिसाबैथ' मोनसे हिउमेनिटि दङना मानसि हिसाबै ओंखायनो आंहा बोरैबा नांबाय आरो ओरैबाबो आं आवगायनिफ्राय बिदि नङा आंना हार्टआनो बिराद माबा आरो एसे माबा नुबानो बोरैबा अननो ओंखारो आरो जेखि जाया बे नोंथांमोना नुदों ना मानसियाबोथ' एसे बैसो जानाय ना बैसो जानाय मानसिया एफा खस्थ' खालामनानै फुंनिफ्रायनो मावगासिनो ओंखायनो आं साहा कापसो लोंहोनो हाबानो खथ' खुसि मोनगोन ना दा बिचारा खथ' खुसि जादों ना बेनो आरो
दा जोंथ' खथ' माने जानायावनो एसेबां हाजार फैसा खरस खालामो बे न'आवनो गाइखेर थानायाव बिस्कुट गांनैसो होनायाव आरो मा थाङो आंहा ना लोगोफोर जेखिजाया बिनि माने मोखाङाव जे एसे मिनिनाय फैदों बेनो जथेस्थ' आरो बे जे जेनेबा केमेरानि थाखाय खालामदों भिडिअनि थाखाय खालामदों बिदि नङा आरो आं आवगायनिफ्रायनो इदि आरो मैयाबो जों बाजाराव थांनायाव सासे इदि कारपेन्टारनो आरो माने दाथ' बे कर'ना भाइरासनि सिटुवेसननि थाखाय मानसिफ्रा खामानि बिराद गैया जादोंना खामानि मोनाखिसै माने जि आवगायाव जि मावदोंमोन बेफोरबो गैया जालांदोंना माने क्राइसिस जादोंना खामानिनि थाखा फैसानिबो दा बेहायनो आरो जों हासबेन्डजों आंजों फैबाय थानायाव लामायाव सासे कारपेन्टार बिचारा खामानि मोनाखैनो आरो माने नैबारनिफ्राय आटा 1 किल' होदोंमोननो बेबो जोब्बाय आटा 1 किल'लाय आरो बेसेबां थांगोन जोंनो फैसा बिदोंमोन आरो जोंबोथ' एसेबां माने बाजार खालामना फैदोंना आखायाव बारा फैसा गैयामोन बेसेबां होनो हायाखै 40 थाखा होनानै फैबाय आरो बारा होनो हायाबाबो जिखिजाया 40 थाखा होबाबो बिथाङा जे माबा मोनसे हेल्प मोनगोन ना बेनो आरो मानसि हिसाबै माने एसे सासे सानैनि जुदि मोखाङाव एसे मिनिनो लाबोनो हाबाथाय आरो बेनो जथेस्थ' आरो जेबो नांलाया आरो